थामजिसे नं सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव एनडीए एबा यूपीपीएल दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहासार जानो हादोंमोन। थामजिसे नं सिडली विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जाखांनायनि उनाव गोदानै सायख'जानाय एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमदों। गाहाय खुंगिरि प्रमद बर', गोदानै सायख'जानाय एमएलए निर्मल कुमार ब्रह्म आरो यूपीपीएल दोलोनि हेफाजाबगिरिफोरा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिथांनि न'आव लोगो हमदों। मख'नो गोनांदि एनडीएनि बिजाथिफोरा आसामनि मोनबा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव देरहासार जानो हादोंमोन। बेबादि देरहासार जानो हानायनि थाखाय बिथांमोनहा गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसे बिथांमोनहा गोख्रोङै दैदेननाय आरो थाद'यै लामा दिन्थिनायनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनाय समाव गाहाय खुंगिरि प्रमद बर', गोदानै सायख'जानाय एमएलए निर्मल कुमार ब्रह्मजों लोगोसेनो यूपीपीएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी आरो एमसीएलए माधव सेत्रीआबो दंफादेरोमोन।